दायो मोनालायबाय साहा लोङोनो बिब'आ आइया लोंगोन ना लोङा लोंगोन बेनिफ्राय नैबे बे दहायनिफ्रायनो सिख्रावबाय थादो साहा लोंनि पिका साहा आरो ओंखामनि दावराव बिनियासो आरो ओंखाम मोनजाग्राफोरा मोनानो जानोनो जोंहानि ओमफ्राय दायो ओंखाम जागोन दा साहा लाना फैनोसै आं बरियानो बेनिफ्राय वारेस लाबोनोसै दायो साहा लाना फैनोसै वारेस लाना फैनोसै ओमफ्राय जों गाबोन थांगोन सानदों जुदि बेनि ब्लाड टेस्टआव जन्दिस ओंखारा आरो जन्दिस ओंखारबा थांनो नांगौ जानो हागौ बेनो आरो खोथाया लोगोफोर गाबोन थांनो रेडि जों कार्बि आंलं दायो थांनोसै हिन्जावनो वारेस लांनोसै आङो गगा मोनदों मास्क गानो ओइ नै सानैया गगा मोनदों फिसानिया मास्क गानो गादि लाबाय आरो सासे ओरैनो हरथुमबो ओंखाम लाबोबाय मालाय ओंखामखौ पापर आलु भाजि आरो ओमफ्राय मा होनो नाजों रेस्टुरेन्टाव लांदों मालाय नाजों बेलाहि ना बिलाहि टेस्टि मोनजासिगोन दा आरो दालि पापर थैंक यू बहन मैं भी आऊंगी ना बाद में तुम्हारे टाइम में खाना सीखने ना बावगोन नोङो साहा लाबोबाय जोंना चाय Seki sari. Biasanya dong kita bisa. Kalau mereka apa? Sama duta. Masa duta. Kaki sa duta. Masa mirikul dostan berseluma. ini malah बिबोनाङा ओंखाम होफैबाय ओंखाम मोनजासिगोन दायो बिस्किटजों साहा लोंसिगोन Lagi. मुख सुगारना लागि हाबायदि Sugar dia mah. ओंखामाबो मा मा लाबोदों बिबोनाङा दा नायनानै देखायसै Itu sana baru dulu. Itu sana. खनायाव माने सानैनि जमिनायफोरखौ Oke. Dayo kapsa साहा लोंनोसै दायो इसोरबो लोंबाय आरो खाबुं फैदों मोजां जेबो लोंदों नाया दायो एसे थाबायनो प्रेक्टिस खालामगासिनो दंयो लासै बेबियाथ' जि मोजां उन्दुदों गाबोन थांनो रेडि जागासिनो दङ ओंखाम मोनजायाखै दासिमबो ओंखाम होआखै डाइट सादों आंनो खालि दालि जुस दालिनि सुप मुसुर दालि बिना संख्रि टंख्रि लासै ini second day uन्दुनो मोनगोन ना मोना नायनोसै मैयाथ' दसेबो उन्दुनो मोनासै दिनै मोनगोन ना मोना र' दायो मोनानि लम्ब' लाबोदों दालि दैबाना खालामना लाखादों बयलार हाला फिसा सानैजों जा माइ फंबायनि सिगां बयलार नुनाय आं जाया बयलार नासो दां नासो साम'सालाय साम'साब्रो ओंखामाव माबायाव मोनसा लखमनो जानाय समाव खबदों नामा ya biar bisa arah sih मोजां thank you ओंखाम लाबोनायनि थाखाय bye bye हागोन हारसिं थांनो दे मा मोनगोनथाय बिजा बिजा थांजाया गेट मारिबाय मैया थांसिगोन नोङो मैया जों थानाय रुमा बेनो आरो लोगोफोर दायो इमारजेन्सियाव दङ गय लाना फैनोसै गय जायनो आब'आ ओमफ्राय आंबो टुक्रासे पान जानांगौ गय लायनो थांगासिनो गय लांनोसै दिनै लास्ट नाइट गाबोन थांगोन खिन्थु जन्दिस जायाबासो बेबिया oi
কাস্টমার আছে ভিতৰত Apa sampai aram sampai itu nah. Ini tanangkan nama naik duty ya. เช้าที่คนเดินอะไร เดือนนี้สิอ่ะ Teng. Lasai lasai. Lasai. Pas. Zabai, yaw series lansai. Omprai seri yaw thagan. Beb yaw thagan. Bedali ni soup loंबाय. जों ओंखाम जाबाय थेब्रे नाजों. Monaनि res बेयाव नांना दसे. Ya, सानै साथाम नांगौ जायो. Ini खिना होबाय. 10टा बाजिबाय दायो. Iya. Anak udah जाग्राया. aku nggak mau kerja ya Maksudnya. kotong gede-gede फिसिनानै हरग्रोनाय Nah ya दिनै 12टा बाजिबाय उन्दुनो मोनाखै एसे इदिनो ओरैला Good morning लोगोफोर दायो सिखारबाय दैया जोंहा बेबिया उन्दुनानै दङ बिमाया उन्दुनानै दङ बेबियाबो ओमफ्राय दायो बेनि ब्लाड टेस्ट दङ बेखौ खालामनानै नायनोसै मा जायो थांनो हैनो होआ दिनै या जानाय लोंनाय फैबाय केन्टिननिफ्राय ओमफ्राय दसे उनाव लांगोन बेखौ जोंहा ब्लाड टेस्ट खालामनो बेखौनो सोंनो फैबाय आं ओमफ्राय लोगोफोर दिनै थांनो जोङो रेडि जाना दङ दायो दसे उनाव लांगोन बेखौ चेक खालामनो चेकआपआव ओमफ्राय रिजाल्टआ मा ओंखारो बेनि सायावसो रिजाल्टआ मोजां ओंखारबा जों दिनै थांगोन डाइरेक्ट कार्बि आंलं ओमफ्राय कार्बि आंलंनि भिडिअ नोंथांमोना नुगोन आंनि ब्लगाव बयबो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम आरो नोंथांमोननि अननाय सिबिनायनि गेजेरजों बिमाबो फिसाबो दा बर्थमान थिगानो दङ उननि समाव उनाव जागोन दायो बर्थमान थिग दङ लोगोफोर ओमफ्राय बेबिनि नामबो लाखिनाय जायाखै बेबिनि नाम लाखिगोन नोंथांमोनखौ बुंगोन आङो मा नाम लाखिनाय जागोन जोंनि बेबिनि फाइनालि थ' बयनिसिमबो गुड मर्निं दायो आरो बेबि जानाय लोगो लोगोथ' जेनेबा बिसोरखौ जानाय लोंनाय खिनाय हासुनाय नायबाय थानांगोन नालाय बेखायनो बारा उन्दुनो मोना हराव मेगना एकदम गोथौ गोथौ हाबलांदों या साननाय उनाव सब थिग जालांगोन दा साननैसो जादों नालाय बेबि जानाया दाबो एकदम निसाव दं आरो ना उन्दुनो ओंखारबाय थादों हरसे उन्दुनो मोना दसे उन्दुनाय आरो सिखारलाय दसे उन्दुनाय आरो सिखारलाय इदि आरो बिदि जायो थ' दिनै अब्ला सानसे थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन नोंथांमोनखौ ओमफ्राय दिनै जुदि नर्मेल जायोबा जोङो कार्बि आंलं थांगोन आरोना लोगोफोर आरो जुदि नर्मेल जायाबा दिनै हरसे बेयावनो थानांसिगोन आरो बेनो थ' बाय बाय लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामबाय था बिदिनो नायबाय था खुलुमबाय बयनिसिमबो